मानसियाथ' मा जादों बेलाय र' खाथियावनो थांनानै सोंहैनोसै आं बिबुं रथ'नाय बहा थांनो नागिरदों नोंलाय आंनि उन हायना औ बुं दे मा खोथा सिगांनिफ्रायनो नोंजों मोनसे खोथा रायलायनो सानबाय थादोंमोन आरो मानोथो बुङाखै बुंना होना मा खोथा बियो मा होनना फोरमायबावनो दे आङो आया मा खालामनो नागिरखो बेलाय हायना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बिबुं आं बेखौ गनायना लानो हानाय नङा मानो हायना मानो मानोना आंहा गुबुन मोजां मोननाय दंखायो बिबुं आं गनायना लानो हानाय नङा बिबुं आं गनायना लानो हानाय नङा आंहा मोजां मोननाय दंखायो मानो हायना रना प्लिज रथना प्लिज गोबां समनिफ्रायनो आंबो नोंखौ मोजां मोनबाय थाखायोमोन हायना प्लिज हायना प्लिज नोंबो एसे बुजिनो नाजाना आंबो सिगांनिफ्रायनो नोंखौ मोजां मोनबाय थाखायोमोन फोरमायनाल'सो लानो हायाखैमोन आङो आं बुंखाबायना आं बेखौ गनायना लानो हानाय नङा होननानै आंहा गुबुन मोजां मोननाय दंखायो हंलेले हायथुथुथारानो एफा दुगि नायगोन दा माबायदि हौवा मोनो बियो साला Oh no 어카라는 내 몸에 나오셔 내 집에 오셔 잠깐만 가만히 있고 눈이 살라 마트나 나 사는 거 찾아봐 아나 좀 듣지는 풀리바이라 잠빌라 아무 거 생각하지 가만히 보는 거 만들어야 어카라가 내 몸에 나오셔 자 리는 좀 가만히 무슨 가 나와라 양 비디오 주바래 당신 에 나한테 그냥 무슨 거 가서 나타나 싶더라 한번 봐봐 시비라 가서 만시라 이 파블라니 비싸 그나마 잠비लाय आंबो देनां नोंखौ स्कर्पिय' लानानै बेरायहैगोन मिथिबाय आंबो गांलां फैसा गारबायगोन ना नों नायबायल' था जाम्बिलाय सिमांबो नुवाखै आं नोंनि गारि मटर बायनायाव गाखोनो मोननायखौ नायल' नों जाम्बि नायल' नोङो नोंनि गारि मटर बायनायाव गाखोनो आङो आंना साइकेल बुरियानो दंखायो बेनो जायो आंहा disturb बिदिसो बेयावनो दंखायो बियो आंनि फनखौबो हमबुलायाखै बेयावनो दंमारो माथो बेलाय हा आंनि फनखौ मानो हमाखै नोङो आं बिजिमोन ना बा एसे थगायनो हायोना नों आंखौ एथ' थगायनो हायोना मानसिया माथो सामफ्रामबो हरलायनो नुबाय थायो आङो ओमफ्राय आंनि SMS कल रेसपन्ड होनो हाया अनलाइन बानो मानसिया गुबुन खामानियाव बिजि थानो हाया नामाब्रा आंनो SMS कल रेसपन्ड होआबा जोबोद दुखु मोनो आं सोमदों आंनिलाय मानि गोनांथि दं हो मा बुंनाय जाखो बियो मा बिदिब्ला नों आंखौ मोजां मोनबारा आरे आंथ' नोंखौ मालाबाबो मोजां मोनो होनना बुंफेराखैना मा होनखो नोङो बिदिब्ला नोङो आंनो सानफ्रामबो SMS कल हरनानै मानो रायलायबाय थायोमोन आरो गुबुनजों रायलायबा मानो दुखु मोनोमोन मानो सोमदों मानो आरे कलेज SMS हरलायबानोखि सोरबा गोसोलायनाय जायो नामा बेफोरबायदिखौलाय नोंबो सोरबाजोंबा लोगोफोरजों गेलेखायो जानांगौ होनबा मानोथो आंखौ बयनिबो सिगां मानो बाख्नायबाय थायोमोन आरो मानसिफ्रा एदावबा आंखौ गावनि होननानै मानो बुंना लायोमोन आरोबोथ' आं बायदि सिख्लाखौनो नांगौ होननानै आंनि गोसोखौ मानो गलि होबाय थायोमोन नों सोमदोन नोंखौ आङो लासै मोजां मोननो हममारबायमोन आहा लालि मानसिखौ नोंथ' आंनो फोरमायखायाखै थेवब्लाबो आं मिथिबायमोन नोङो आंखौ मोजां मोनो होनना बिनि थाखायनो आं नोंनो प्रप'जेल होनो सानबायमोन सोमदोन नों मानो बुजिया आं नोंखौ मोजां मोनो
प्लिज एक्सेप्ट मी सोमदोन नों गनायोब्ला आं नोंजों अरायबो थागोन सोमदोन हायना नों गोरोन्थि बुजिबाय आंखौ औ आं नोंखौ मोजां मोनो फसायो लाइक खालामो आरो नों बुंनाय बायदि नङा आरो लाभ खालामनोबो हाया प्लिज आन्डारस्टेन्ड हायना नाथाय मानो बिकज आइ हेभ सामवान एल्स Oh my god! You know what? नोंनि थाखायनो आं दाख्लै बावै बिबुंनि प्रप'जाल रिसिभ खालामदों आरो नों आंखौ बेबायदि इगनर खालामदों आं नोंखौ बेबायदि मालाबाबो सानाखैमोन अफु आंखौबो एसे बुंनो होनो हायना आं मा खालामनो आंहा दंखायो जेब्ला नों आंखौ रिजेक्ट खालाममारबाय बिदिब्ला नों आंखौ रिजेक्ट खालाममारबायना नायबाय था नोङो आं बायदि सिख्ला मोननाय नङा नोङो मोनथारबाबो दाउखा बायदि गोसोखौ मोनगोन नोङो बायदि हायना लिसन हायना खोनासंना मा होनदों बियो आइदि माबायदि सिख्लाब्रा हेलौ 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 हा हेलौ खोनायाखै माथो खोनायाबो हेलौ है टावार बैयाव गाखोहैनोसैलां मा बाल बायदि टावार बि हेलौ औ सना मा खालामदों नोंलाय ओं ओरैनोसो दं आङो ए जों बेसे बिदि फनावल' फन रायलायबाय थाबावनोब्रा सना नोंजों रायलायनो नै कारेन्ट खुन्थायावसो गाखोनांबाय आङो आयौ नोंखौ माला खाथियाव लोगो मोनबावगोन दे आङो आंखौ लोगो हमबानो खि लानानै थांफाखानांगोन नङाबा आं लोगो हमा लाबोफागोन दे औ औ दे होमबा दोनथ'बाय आंखौ लिंहरबाय सना दानो दोननोसै औ उनाव रायलायसिगोन आं रायलायबावगौमोन दोनदो दे बाय दे होमबालाय दे हामथारबायलै साला एबारसो लोगो मोनसिगोन आङो गाखोनायाथ' बोरै गाखोबायमोनलै आङो ओंखारनायासो जानोसै आयु माला एसे गोजौ गाखोखोलै आङो हेलौ गाइस आंनि मुङा मुस्रि जोखाव बसुमतारी नोंथांमोनखौ आंनि फाग्ला सेल निउस हा सिख्लाफोर हेलौ गाइस हनै दानि सिख्लाफोरा अन्थाइ नुब्ला सेन्देल खुनानै थाबायो हनै नुबाय रायजोफोर नुबाय दानि जुगाव भिडिअ खालामबाबो जोबोर खस्थ' जायो बेनिखायनो नोंथांमोना जोंनि खस्थ'खौ नुनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनांगौ मिथिबाय आयु फाग्लिफ्रा आयु ओइ नोङो रथ'लाय रथ' होनदोंना आङो रथ' होनदों रथ' थाथ' साला बिनि थाखायनो आंखौ हायनाया रेजेक्ट खालामनाय साला गारालां दिनै मा जाखोब्रा आया मा जाखो मा जादों मा जाबाय हेलौ गाइस सफैलायबाय नै इउटुब चेनेलनि जोखा बसुमतारिया खासिबारियाव दङ आङो दा माबाफोर जाथाय जादों नामा आङो माने खबर लाफैदों आरोना बेयाव सोरबाफोर फैबाय थायोलाय बिनिखायनो आं बेयाव फैदों नै नोंथांमोन गोदान भिडिअ मोनलाय
नोंथांमोननो भिडिअ थारैनो जोबोद डेन्जार जानो हागौ हरि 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 जागौबाय दा बुंनोसै आङो भिडिअआथ' बिराद मोजांखा बिराद लाइक भिउस थांसिगोन जाबायलै बुंनाय नों आंखौ मानो बुंदोंमोन नोंनि थाखायनो साला आंखौ हायनाया रिजेक्ट खालामदों आल्ला हारामि नों बिनि थाखायसो आंखौ बुदों माथो नंदों नोंलाय नों आं गोसोथोनाय हिनजावखौ मानो गोसोथोनाय नोङो आं गोसोथोना बेखौ बेसे आंखौ गोसोथोनाय आंनो प्रप'ज होदोंमोन गाज्रि मोननांला नोंनो लादो नांला आंनो खेला हिनजावखौ गाज्रि मोननांला नांला आंनो नों लादो नांला आंनो नाङा आंहा गोसो बाल खेला बेफोरबायदि गाज्रि जाजोब्बाय ओइ बन्धु गाज्रि दा मोनसे दै आंबो मोजां मोनोमोन बेफोरबायदि होनना मिथिखालामोन आङो सानै साथाम सोयो होननानै आंखौसो प्रप'ज होदोंमोन नांला आंनोबो नाङा ओइ गाज्रि दा मोनसे दै गोरोन्थि जाबाय बहा थांनो नागिरनायमोनलाय थांदो दे मोजां खोन्दों गेला थांदो बाय बायलै थांदो बहा थाङो जोब्बाय मोदोमा आंहा गोरोन्थि जामारबाय बिबुंखौ आं रिजेक्ट खालामामोनबा मोजां जागौमोन गाबोन आं थांनानै बिखौ निमाहा बिहैफिननोसै औ थांनोसै आं बै मिथिंगानि समायना महरखौ नुनानै बेबायदिनो समायना नुयो नंगौना थारैनो औ नंगौ माला सफैबावगोन र' बे माथा फाग्लियालाय फट'खौबो हरदों बेबायदि खावसे खोबथेलायनायखौसो हरनांगौ नालै हेल' अबेसिम मोनखो ए मोननैसोआनो माथो होमबालाय दे थाब फै नै आं बोग्रि सेरावनो दं औ दे बैनो खोमादां मानसिया र' हाबाल' जानो मोनगोथोंसैहाय दाबो नुहुरा माथो सोमदोन अनसुमै औ आं अनसुमै एफा गोबावनि उनाव दिनैसो मोगथाङाव अनसुमै औ सोमदोन नोंनि थाखायनो आं दिनै न'खौ गारना फैखाबाय नाथाय सना एफा हाखु दाखु आं बुंखादोंना नोंखौ आंखौ लोगो हमबानोखि आंखौ लाना थांफानांगोन होनना अनसुमै दे बिदिब्ला नों साननाय बायदिनो जाथोंसै थौ शिब मन्दिरावनो नोंखौ जुलि लायनोसै आं
하나. 자스틴. Beri sana ang Neosenaini. Dulu ka ba sa kanila din ba? Beri sa. Siapa yang itu? Apa yang itu? Beri, tinggal lagi. Mama ini jangan macam muka mata kau siapa sih?